खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल यूट्यूब चेनेलाव बरायबाय। नैबे समाव आं दंफैयो कक्राझारनि साखाथियाव थानाय हल्टुगावआव। लोगोसे नैबे समाव बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि 10थि बोसोरारि जथुमाजों लोगोसे 3थि बड' फिल्म एवार्ड 2019 नि नैबे हल्टुगावआव जागासिनो दङ। लोगोसे नैबे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों फुंबिलिनि सम बिथांमोना गासै एरेन्जमेन्टखौ खालामबाय दं। लोगोसे 6 आरो 7 खालाराव बिथांमोना जा बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि बोसोरारि जथुमाजों लोगोसे 3थि बोसोरारि जा एवार्ड फांसन 2019 बेखौ खुंफुंलांनो लाहार फाहार खालामदों। नैबे समाव फुंबिलिनि सम लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे समाव माखासे स्टेजफोरखौ डिजाइन खालामगासिनो दं। लोगोसे जोंनि मुंदांखा बर' हारिनि फावखुंगुर बिथांमोना सफैजोब्बाय। जोंहा 10 एनुवेल कनफारेन्स लोगोसे 3rd बर' फिल्म एवार्ड्स बे साननैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो लानाय जादों क'क्राझार तिनिआलि हल्टुगाव होननाय बे जायगायाव। दिनै गिबि हाबाफारि 6 खालार आरो गाबोन जोंहा एवार्ड फांसन। दिनैबो जोंहा मोनब्रै हाबाफारि जानानै थांबाय। गिबियावनो मेइन गेट बेखेवनाय, स्टेज बेखेवनाय, डाइनिं हल बेखेवनाय आरो डेलिगेट हल बेखेवनाय बेखिनिया जानानै थांबाय। दसे उनाव जोंहा CWC नि सिटिं जागोन, बेनि उनावनो डेलिगेट सेसन जागोन। दिनै बेखिनियानो प्रग्राम आरो गाबोनो फुंनिफ्राय जागोन हाबाफारिया। गाबोन जोंहा फुङावनो दं फ्लेग हस्टिं आरो बिनि उनाव हमेज टु मार्टार्स। बिनि उनाव जोंहा सावथुन मुलुगनि मोनसे मेगाजिन बेखेवनाय जायो बोसोरफ्रोमबो, बे मेगाजिनखौ बेखेवनाय जागोन। बेनि उनाव जोंहा मोनसे सेमिनार दं सानजौफुआव, बे 1टा बाजियाव होनाय जादों। बे सेमिनाराव जोंहा जगेश्वर ब्रह्म बिथां, दुलाराय बर' हारिमु आफादनि वर्किं प्रेसिडेन्ट, लोगोसेनो मन्जु बरा आरो अनजालि दैमारि बिथांमोनहा गाबोन एटेन्ड थागोन। बेनि उनाव जोंहा फेलिसिटेसन मोनसे प्रग्राम लानाय जादों आरो बिनि उनाव जोंहा एवार्ड फांसन, बिनि उनाव कालचारेल प्रग्राम। जोंहा गाबोननि 3rd बड' फिल्म एवार्डनि फांसनखौ बेखेवगिरि हिसाबै जों बड' साहित्य सभानि आफादगिरि मानगोनां तरेन बर' बिथांखौ जों हांख्रायनानै लाबोदों। बिथाङा बेखेवनानै होगोन आरो गाहाय आलासि महरै जोंनि बिदेशिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारी बिथाङा दं, बिथाङा फैगोन आरो। ओमफ्राय आं दिनैनि बे प्रग्राम आरो गाबोननि बे प्रग्रामाव गासै रायजो राजाखौ, खाथि खालानि लोगोसेनो गोसो गुदुं गासैबो रायजो राजाखौ जोंनि सावथुन मुलुगखौ हेफाजाब होफैनो थाखाय जों बिसानिफ्राय गोसो गोरबोयै खावलायहरनाय थादों। बिदिनो जौगालांबाय थाथों। बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ जों माबायदि गोजौआव लाबोनो हायो, जों बेनि सोमोन्दै मोनसे गेदेर सेमिनार जों गाबोन लादों, बेखौ जों सावरायगोन। बिदिनो जों दिनैनिफ्राय जुदि बै 10 बोसोर सिगांनि फिल्मखौ नायोब्ला बा 20 बोसोर सिगांनि फिल्मखौ नायोब्ला जों रुजुनो हायो आरो दिनैसिम माने गोबां डेभेलप जाबोबाय। आरो जों बे स्टेजाव लाखियाबालानो जोंनि हार्डवर्किं माखासे सोद्रोमाफोरखौ लाफानानै जों नेक्स्ट 10 बोसोराव माने जों इकुइभेलेन्ट टु नेसनेल बा इन्टारनेसनेल लेभेलनि फिल्म माबोरै खालामनो हागोन, जों बेनि प्रसेसटाव दं आरो जों हागोन होननानै फोथायनो हादों। खारन जोंहा डेभेलप जाबोगासिनो दं। जों क्वालिटि गैयाबाबो क्वान्टिटिया जादों, माने बे क्वान्टिटि जाब्लानो माने क्वालिटिया लासैनो फैगोन आरो। जेब्ला माने क्वान्टिटिया बाङो अब्ला बयबो क्वालिटियाव नोजोर होगोन। बे क्वालिटियाव नोजोर होनाय लोगो लोगोनो जों क्वालिटि सावथुन जों दिहुननो हागोन होननानै जों सानो आरो। जा जों नायनोसै इयुनफोरावबो जों गासैबो बर' हारिखौ, बर' फिल्म नायग्रा मानसिफोरखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायनो थाबाय आरो जाहाथे गासैबो अनसायो, गासैबो नायो, बर' फिल्म नायो, बर' फिल्म खालामनायाव जाहाथे हेफाजाब होयो। जोंनि बेफोरबायदि हाबाफारिफोराव जाहाथे गासैबो हेफाजाब होयो, जों बेखौनो खावलायो आरो दिनैनि समाव। 10थि बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन 2019 आरो लोगोसे 3थि बड' फिल्म एवार्ड फेस्टिभेल 2019 दिनैनिफ्राय जाबाय फुंनि 8 बाजिनिफ्राय। दिनैनि हाबाफारि बायदियै जेरैबायदि जानांगौ जोंनि बायदियैथ' जों मोजां मोनदों। मोजां रोखोमैनो हाबाफारिफ्रा जाफुंदों आरो मावफुंदों। जोंनि डेलिगेट दिनै सेसन दङ। बै डेलिगेट सेसनावहाय जों गोबां बाथ्रा जों रायज्लायगोन आरो बाथ्रा रायज्लायखांनायनि उनावहाय थांखि बिथांखि जों लागोन। आसा फारिदों दिनैनि दासिमबो सफैजोबाखै जोंहा, माने डेलिगेट्सफोर फैगासिनो दङ गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय। माने खावसेयानो सफैयाखै, फैबाय थादों, बिथांमोना सफैगोन निस्सय। आरो बिथांमोना फैखांनायनि इयुनावहायनो जाखां लोंखां जोंनि हाबाफारिखौ आरोबाव जों लाफिनगोन आरो दिनैनि बे डेलिगेटआवनो मेहेरगोनां हाबाफारि हिसाबै जोङो रायज्लायगोन। बेयाव थांखि लागोन जोंनि माखासे बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि गेजेरजों जायफ्रा महरगिरिफोर, जायफ्रा सावथुन दिहुनदों, प्रडिउसारानो जा, फिल्म मेकारानो जा, दा बेवहाय जायफोर दङ टेकनिशियाननिफ्राय आदिगुरि लानानै जायफोर रेंगौ दामसा, बिथांमोननि माखासे समस्याफ्रा निस्सयকৈ दङ। बै समस्याफोरखौ जों समाधान खालामनो थाखायनो दिनैनि नैबे डेलिगेट सेसनाव स्पेसियेलि हिसाबै जोङो बयनिफ्राय मतामतखौ जों लागोन
आरो दा जिहेतु आथिखालाव सोलिबाय थानाय माखासे पाइरेसि जादों माखासे बेबायदिनो मिसइउज जादों आरो खुनु अथराइज गैयालाबासिनो पाब्लिसिटि खालामबाय थादों आरो सोरबाया बेबायदिनो सोरनिबा प्रडिउस खालामखांनाय माखासे सावथुनफोरखौहाय डुप्लिकेसि खालामनानै बिथांमोना माने पाब्लिकनो बेबादि माबा खालामदों दिन्थिदों दा बेनि थाखाय जोङो स्पेसियेल मेजार जों दिनैनिफ्राय जों लागोन दा बेखौ जोङो जोंनि बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसननिफ्राय जोङो बाय ल' मोनसे बानायगोन आरो बेनिफ्राय जिहेतु जोंहा अथराइज माबानिफ्राय दङ फिल्म बर्डनिफ्राय दङ जों बिथांमोननिफ्रायबो माखासे साजेसनखौ लागोन जोंनि बड' सावथुनफ्रा दिनैसिम माने सेन्सर बर्डआवहाय इनक्लुड जानो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा बेनो जोंनिफ्राय स्पेसियेलि जोङो दासिमबो मेम्बार जों हरनो हायाखै जोंनि मेम्बार हिसाबै जोंनि मेम्बार बे सेन्सर बर्डआवहाय जोङो हरनो हायोबा जिहेतु जोंनि माने सावथुनफोरखौहाय नांगौबादि जों बिथांमोननो हरनो हागोन कम्पिटिसनावहाय आरो कम्पिटिसनाव बाहागो लानो हायोबा निस्सयকৈ जों नेसनेल लेभेलाव एसेब्लाबो जोंनि माने सावथुनखौ जों स्टेटासावहाय लांनो हागोन दा बेखायनो जोङो बेफोर बाथ्राखौनो जों माखासे रायज्लायगोन आरो फारसेथिं जोंनियावबो गावबा गावनियावबो एसे माने समस्याफोर दङ बे समस्याफोरखौ जों रायज्लायनायनि गेजेराव जों समाधान खालामनानै लागोन आरो जिहेतु दिनैनि बे स्टेजाव जिहेतु जोंनि बर' हारिमुवा मोनफैदोंब्लाबो एज ए होल आङो जोंनि नैबे बड' सिने आर्टिस्ट एस'सिएसननि माखासे समस्याखौ आं बुंनो नागिराखै जे हारिमु हिसाबै माखासे मावनो गोनां जानो गोनां ओरैनोब्लाबो दंखायो दा दुलाराय बर' हारिमु आफादावबो मोनसे समाव आं बिबानगिरि जानानै माखासे बाथ्राखौ आं बुंदोंमोन आरो खामानि मावनो थाखाय जों थांखि लादोंमोन बे थांखिफ्राबो जों मावफुंनो हायाखै मावफुंनो हायोबा निस्सयকৈ एसेब्लाबो मदद मोनगोन जायफोर रोंगौदामसा दिनैनि इयुन जोलै बिथांमोना दिनै जेनेबा बलिउड हलिउडआवहाय थांनो थाखाय माखासे मेकानिजम नांगौ फेसिलिटि मोननांगौ बिथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय दिनैसिम हेल्थ पेन्सन हिसाबै स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायानो जा बा बिटिसिनिफ्रायानो जा बा नङाबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्रायानो जा दिनैसिम जायफ्रा एवार्डि जाय रिंगौदामसाफोर माने सावथुन मुलुगावहाय खामानि मावबाय थानाय एवार्डदिखौनो होन जायफ्रा मावबाय थानाय गोसो गुदुं सिनियरानो जा जुनियरानो जा आदा गोदान गोदान फैबाय थानाय जेनेरेसनफोरानो जा बिथांमोना जेरैबायदि प्लेटफर्म मोननांगौ दिनैसिम प्लेटफर्म मोनाखै मेन माने थांखिया बेनो प्लेटफर्म जुदिও थायोमोनब्ला निस्सयকৈ दिनैसिम हलिउडआव थांनो हायामोनब्लाबो जोङो बलिउडआवहायब्लाबो सहैनो हानायनि मोनसे माने पसिबिलिटिया थाहैगौमोन दा बेखायनो आसा फारिदों दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों जों माखासे मेसेजफोरखौबो जों जेनेरेसननि बेलायावहाय होगोन जों बोरैहाय थाङोब्ला जोंनि गोदान जोलैया बा जेनेरेसना बे बेलायावहायबो एसे गावखौ आपलिफ्ट खालामनो हागोन बा डेभेलप खालामनो हागोन आसा फारिनाय थाबाय जे फैबाय थानाय समफ्रावहाय निस्सयকৈ थ्रु इडुकेसन जों सोलोंनोबो नांगोन आसलते क्वालिटि इडुकेसनखौ जों बे बेलायावहायबो लानांगोन जेला क्वालिटि इडुकेसनखौ जों बे बेलायावहाय लाबोनो हागोन क्रिएट खालामनो हागोन निस्सयকৈ जोंबो माने इन्टारनेसनेल लेभेलानो जा बा नेसनेल लेभेलावनो जा जों थांनानै गावखौ माने माबानो हागोन दिन्थिफुंनो हागोन थेंक इउ